dokona naंगौ जों dokona आङो इदि कालारा साजियाहाय आंहालाय इ कालारा माबा कालारसो होनलांबाय इ कानियालाय मा कानि आं हमनो हायाखै कानिखौ बिराद मोजां बियो मानसिफोरनो गोब्राब नङा माबा नङा गुफुर थानाय मा कानि बडि कालारखौ मोजां सानदों बिदि बेग नाङा साजिदोहाय आंलाय बेग बेग दंखायो आंनो नांगौआ दखाना फैदों सेन्देलसो नांगौ आंनो मोनबा मोजां लांनांगौ र' इयो इयो इबो एखेयानो खोमा ना हायग्राना गोमोआ ओमफ्राय इखौबो जे होनांबाय गोमो खेवबालाय बया मोनो खेव मोनखायोना जोबाखै इखौनो लांफैनो दङ इदि मार मोजां ओंखारदों आंबो कालारायो उनाव सुलांबा इखौ मोजां नुदों ओमफ्राय इखौ मोजां नुदों माने नैखौ जि मोजां नुबाय आं सुनाया बेलेगसो जालांदों माबानानै फैसानि गैया नामा सुनानै एखेबारे बेलेगसो जालांदों इनाबो फोरोंखाना गोमो बोरैबा आरामथार जालांदों इदिनोमोन आरो फोरोंखा गाननाया आनो लांदों इदि सुनानै बोरैबा फुरलायनाय आराम जालांदों ब्लाउस गांसे मार्सा गानदो हान्द्रेद ना 100 एसे मोजां जादों मा दामनिलाय 3000 दहाय नोंखाबायना आं 3000 खम गैया एबार दखना माखाया होननानै ओमफ्राय आं बायनो हागोन ना हालासो जाबायहाय ओमफ्राय नोंनो दाखालि मोनसे दखना नोङो लाबगोन होनलायनाया नोङो आरो मोनसे एरबाव मोनसे आगर गेजेरावल' गथा गथा गोनांहाय ब्लाउस दामाइलाय नोंस्रा दिनै सेन्देल लाबासै नामा दिनै सेन्देल लाबा मैया माबायदि लाबोगोन बिसोरबा नोंस्रालाय हाफ पेन्ट लाबोदोंमोन खोमासन हाफ पेन्ट लाबाखै दं खोमासन सोर जायो जों गानग्रा नोङोहाय नैखिनि फिगल इदि फिगल दं ना 36 नि दं 100 जानाय ना मालायबा लांदो बिबार माला ओमफ्राय नै आगरा ओरैनो ओमफ्राय दामानो बाराथार 3700 ना 4000 होनदोंबा मोजां नुदों ओमफ्राय आङो नैखौसो मोजां नुलाय ओमफ्राय माबा जागोन इयो जोराव मिथियाहाय आं अयथासार मोनदों एबारनि दामखौ नोंनो गानहैदोहाय बिबार मालाखौ बिबार मालाखौ नोंनो गानहैदो ओइयो मालिकआ माथाखौ बेसे हरो बिदना 1100 आगरबाबो आगर गैयाबाबो नामा आगर गोनां
बिबार माला सेकेन्ड सानिया एसे बेलेग बेलेगसो ना Ibarat dokona दामाल' बारा मानो एथ' दाम बारा जानांगौ ओमफ्राय दा एथ' मोजां नुदों गोरब्ला जायो नामा बेयो